खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय थाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। आरो नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि गोदान खौरांनि आपडेट मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङावनो दङ चिराङाव पेरालाइसिस गोनां बेरामिखौ फाहामनो थाखाय सुबुंफोरा खोमसि फोथायनाय आरो दोरोङारि फाहामथाय लायो। मोनसे मुगायाव जेराव बिरोंदामिनारि जौगानाय आरो बिगियानारि जाफुंसारनायफोरा सावस्रि जोथोननि नुथायाव गोहोम खोख्लैयो, चिरां जिल्लानि बासुगाव सहरनि साखाथियाव थानाय भुटियापारायाव गोथौ खोमसि फोथायनायनि मोनसे जेंनागोनां दिन्थिफुंनाय नुजाथिदों। थांनाय 5 सानफोरनिफ्रायनो आइजोफोरनि मोनसे हानजाया सासे बेंगुरा जानाय हौवानि सोरगिदिं गोसो गुदुङै मोसानाय फालिथाय खालामगासिनो दं, बिथांखौ सोमोनांथावै फाहामनो मिजिंथिनानै। नुथाया गोमोथाव, जेराव हौवाया हायाव दिदोमै गोग्लैना दं। बैफोर आइजोफोरा गोजाम फोथायनायफोरनि हमथानायाव हमजानानै मोन्थोर रायबाय थायो आरो मोसाबाय थायो। फोथायनाय दं दि बिसोरनि मावनायफोरा बिथांखौ फाहामगोन। गोदान मुलियाव दावगानायनि उनावबो नखर आरो सुबुं समाजा दोरोङारि फाहामथायनिफ्राय जानगाराव थाबाय। बिनि अनगा बेफोर दोरोङारि बिगियानारि नङै आदबफोरनि सायाव सोनारो। फाहामथाय नागिरनो बिसोरनि गोसो गैयैआ समाजनि माखासे जायगाफोराव खोमसि फोथायनायनि अरायथा गोहोमखौ दिन्थियो। नैथि खौराङाव दङ आसाम CMआ गाहाय थिसनथाइ हाबाफारियाव 385 थिसनथाइ बिलाइ रानदों। गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालि अडिट'रियामाव मोनसे गिदिर थिसनथाइ खुंनाय हाबाफारियाव आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया सा 385 जाफुंसार बिनायसाफोरनो थिसनथाइ लाइजाम रानदोंमोन। मानगोनां सुबुंफोरनि नुजाथिनायजों सिनायजानाय बे हाबाफारिया रायजोनि साख्रि आरो सोलोंथाइनि हाबाफारिफोराव मख'जाथाव दावगानायखौ दिन्थियो। गासै थिसनथाइफोरनि गेजेराव 183 लाइजामफोरा हाबायारि सोलोंथाइ बिथोनगिरिनि सिङाव, 84आ गोजौ सोलोंथाइ बिथोनगिरिनि सिङाव, 20 बिबुंसारगिरिनि मासिखौ रायजो सोलोंथाइ बिजिरसं आरो फोरोंथाय गौथुमाव आबुं खालामनाय जादोंमोन आरो 101 थिसनथाइफोरा सावस्रि आरो नखर अनसाइ बिफाननि सिङाव होजादोंमोन। फोरबोनि समाव गिबि मन्थ्रि शर्माया गोग्गानानै फोसावदोंमोन दि रायजो सरकारा दिनैसिम गासै 1,25,030 थिसननायजों लोगोसे 1 लाख साख्रि होनायनि गावनि थांखि गोनां थांखिखौल' आबुं खालामाखै, नाथाय बारलांदों। जों 1 लाख थिसनथाइनि जोंनि थांखिखौ बारलांबाय। दासिम जों 1,25,030 सुबुंफोरनो साख्रि जासिदों। बिथाङा साख्रि गैजायैखौ फोजोबनो थाखाय सोरखारनि नाजानायाव गोजोननाय फोरमायनानै फोसावो। थामथि खौराङाव दङ आसाम सरकारा गोरलै हा खाजोना होनायनि थाखाय ई-खाजोना बेखेवदों। आसाम सरकारा हा खाजोना होनाय खान्थिखौ मोजाङै खालामनो आरो गोरलै खालामनो थाखाय ई-खाजोना प्लेटफर्म जागायदोंमोन, जायजों बेखौ जेंना गैयाजासे खालामनाय जादोंमोन। प्लेटफर्मखौ जर'खायै बेखौ बाहायगिरि लोगो खालामनो थाखाय डिजाइन खालामनाय जादों आरो बेयो रैखाथि गोनां, आखा-फाखा आरो गोख्रै रां होनो हायो जाय सारि आरो गोबाव जानायनि गोनांथिखौ फोजोबस्राङो। गावसोरनि एक्स हेन्डेलआव आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया मावख'आव बुंदोंमोन, पट्टदारफोरा दा QR क'डखौ स्केन खालामनानै एबा basundhara.assam.gov.in ई-खाजोना थांनानै गोरलैयै गावसोरनि हानि खाजोनाखौ होनो हागोन। बे बाहायगिरि लोगोआरि खान्थिया रैखाथि गोनां, आखा-फाखा आरो गोख्रै रां होनो हायो, सारि आरो गोबाव खालामनायनि गोनांथिखौ फोजोबस्रांनो हागोन होनना मिथिनाय जादों। हा खाजोना होनायखौ गोरलै खालामनो थाखाय सोरखारा फालिनो हानाय नेमखान्थिफोरखौबो फोसावदोंमोन। सेथियाव दङ QR क'डखौ स्केन खालाम, नोंथांनि हानि खाजोनाखौ सेकेन्डआव हो। नैथियाव दङ basundhara.assam.gov.in ई-खाजोना थां आरो जेंना गैयाजासे रां हो। थामथियाव दङ जेबो सारि गैया, गोबाव खालामा जायखिजाया समाव, जेरावबो गावनि हानि खाजोनाखौ हो। ब्रैथियाव दङ गोरलै, रैखाथि गोनां आरो हरखाब हा खाजोना होनायनि थाखाय पट्टदारफोरखौ गोहो होनाय। ब्रैथियाव दङ आसाम पुलिसआ कार्बि आंलंआव 3 कौटि रांनि आयेन बेरेखा ड्राग्स जब्द, 2 हमजादों। आसाम पुलिसआ 3 कौटि रांनि आयेन बेरेखा फेग्रा बेसाद जब्द खालामदों। बे सोमोन्दोआव 2 सुबुंखौबो हमनाय जादोंमोन। फोथायथाव सुलुंनि बिथाजों सं दाननानै कार्बि आंलं पुलिसआ जिल्लायाव 1.5 किल'ग्राम आयेन बेरेखा फेग्रा मुवा जब्द खालामो।
माइक्र'ब्लगिं साइट एक्सआव लानानै आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया जौगानायखौ फिन खेबसे बुंफिनदोंमोन आरो पुलिस मावख'गिरिफोरखौ बाख्नायदोंमोन। बाथि खौराङाव दङ आसाम सरकारा आबादारिफोरनो 10 लाख हा सावस्रि कार्ड रानगोन। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियैब्ला मोनसे मख'जाथाव हाबाफारिनि थांखिया रायजोआव आबादखौ बांहोनाय। समबाराव 4 लाखनि बांसिन आबादारिफोरनो आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया हा सावस्रि कार्ड राननाय जागायदों। मावख'आरि हाबाफारिया मोनसे गिदिर सोरखारि नाजानायनि जागायजेन्नायखौ दिन्थियो, जेराव फ्राय 10 लाख एसएससि राननायनि बिथांखि दं, जायनि गेजेराव 4 लाखआ सिगांनिफ्रायनो राननायनि थाखाय थियारि जाखाबाय। एसएससि राननायनि अनगायैबो शर्माया आबादारिफोरनो आबादारि जुन्थियारिखौ गथायदोंमोन आरो गोबां आबाद गियान मिरुफोरखौ बेखेवदोंमोन। बिथाङा आबादारि बिथायारि सानज'थायखौ बांहोनो थाखाय सोरखारनि रादायखौ नोजोर होनानै बुंदोंमोन, जों गं 816 गामियारि आबाद आगजु बेंक गायसननायनि लामायाव दं, जाय रायजोनि सिगांनि 80 बेबादि बेंकफोरनिफ्राय मख'जाथाव बांनाय। बेनि अनगायैबो सरकारा आबादारिफोरखौ गावसोरनि आबादारि नाजानायाव आरोबाव हेफाजाब होनो आरो सोलोंथाय होनो थाखाय गं 96 गोदान आबाद गियान मिरु आरो गं 93 आबाद जौगाथाय मावख' जागायगासिनो दं। बेफोर हाबाफारिफोरा आबादारिफोरखौ गोहो होनाय आरो आबादारि आदबफोरखौ साबसिन खालामनो थाखाय आसाम सोरखारनि बाउसोमनायखौ दिन्थियो, जाय जोबनायाव ओनसोलनि रांखान्थियारि जौगानायाव बिहोमा होयो। द'थि खौराङाव दङ बिटिआरआ डक्टर बासिराम बर' डक्टरेट फेल'शिप बेखेवदों। मेलेमगोनां डक्टरेट बिनायसाफोरखौ गोहो होनो थाखाय मोनसे मख'जाथाव सावथुनाव बिटिआर सरकारा प्रमद बर'नि दैदेननायाव डक्टर बासिराम बर' डक्टरेट फेल'शिप बेखेवदों। रिपर्टनि बायदियैब्ला बे मान गोनां फेल'शिपआ बिटिआरनि गिबिसिन पिएइचडि मोनगिरि डक्टर बासिराम बर'खौ मान होयो। मोनथावना बिनायसाफोरा गोलाव सम बारायनायनि जाथावनाजों 2 बोसोरनि थाखाय 90,000 रांनि बोसोरारि किस्तियाव होनाय बोसोराव 1,80,000 रांनि अनसुंथाइ मोनगोन। माखासे मख'जाथाव बाथ्राफोरा जादों अनसुंथाइनि बिबाङा बोसोरफ्रोमबो 1,80,000, समफारिया जादों 2 बोसोर, रोंगौथिया जादों बिटिआरनिफ्राय रोंगौथि गोनां पिएइचडि बिजाथिफोर, आर'ज गाबहरनायनि जागायनाय खालारा जादों 15 अक्ट'बर 2024। गोसो गुदुं बिनायसाफोरा आरोबाव गुवारै मिथिनो थाखाय मावख'आरि वेबसाइटआव थांनो हागोन एबा हेल्पलाइनजों 9769527622 आव जगाजग खालामनो हागोन। बे हाबाफारिया सोलोंथाइखौ जौगाहोनो आरो गावनि लाइमोनफोरखौ गोहो होनो थाखाय बिटिआरनि नाजानायनि मोनसे बाहागो होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। 7थि खौराङाव दङ एडिआरि आनजादनि 4थि आरो 5थि पेपार उथ्रिनाय बिनायसाफोरनि थाखाय गोनांथार बिथोनफोर, नोंथाङा मिथिनानै ला। 1थियाव दङ अएमआर सिट डाउनल'ड। बिनायसाफोरा 8 अक्ट'बरनिफ्राय 22 अक्ट'बर 2024 सिम गावसोरनि अएमआर सिटफोरखौ डाउनल'ड खालामनो हागोन। 2थियाव दङ फिननाय बिलाइ मोननो हानाय। पेपार 4थि आरो 5थि मोन्नैनिबो थाखाय मावख'आरि फिननाय बिलाइफोरखौ 9 अक्ट'बर 2024 खालि फुंनि 6 रिंगानिफ्राय मोननो हागोन। 3थियाव दङ फिननाय बिलाइखौ नायबिजिरफिननाय। जुदि बिनायसाफोरा गावसोरनि फिननायखौ नायबिजिरनो लुबैयोब्ला बिसोरो 9 अक्ट'बर आरो 18 अक्ट'बर 2024 नि गेजेराव आर'जलाइ होनानै नायबिजिरफिननो हागोन। फैगौ आगानफोरखौ मोजाङै आवगायलांनो थाखाय बैफोर समसिमाफोरखौ फालिनो थि खालाम। 8थि खौराङाव दङ चिरांनि काजलगावआव मोन 42था दुर्गा फुजा आफादनो चेक रानदों। चिरां जिल्लानि काजलगावनि दुर्गा फुजा आफादआ आसाम गिर्जानि हारिमुआरि बिफाननि उनाव सिगांनिफ्रायनो राङारि अनसुंथाइ राननानै होयो। चिरां जिल्ला खुंथायनि नाजानायाव जिल्लानि गार्जेन मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म, रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारि, बिटिसिनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारि आरो जिल्ला खुंगिरि जतिन बरुवा काजलगाव महकुमानि सिङाव थानाय मोन 42 दुर्गा फुजा समितिनि आफादफोरनो चेक राननानै होयो। मख'नो गोनांदि बे जिल्लानि काजलगाव आरो बिजनी महकुमायाव दुर्गा फुजाखौ खुंफुंनाय जागोन। दिनै जिल्लानि गार्जेन मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्मआ बुङो दि दुर्गा फुजाया आंनि भारतारि दोरोङारि हारिमुनि मोनसे बाहागो। बे दोरोङारि हारिमुखौ रैखा खालामनाया आंनि बिबान। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया थांनाय 2 बोसोरनिफ्रायनो दुर्गा फुजा कमिटिनो राङारि अनसुंथाइ होबोगासिनो दं। बे दुर्गा फुजानि समाव फुजा कमिटिया गासैबो दोलोफोरखौ खुंथायनि नेमफोरखौ मानिनो आरो गोजोन आरो आब्रुथिखौ लाखिनो खावलायो।
गुथि खौराङाव दङ आसाम पुलिसआ करिमगन्जआव 2 कौटि रांनि बन्द खालामजानाय ड्राग्स हमदों। ड्राग्सनि बेरेखायै मोनसे मख'जाथाव सिग्रोमनायाव करिमगन्जनि बदरपुर पुलिसआ 2 कौटिसो रांनि होबथाजानाय फेग्रा मुवाफोरखौ जब्द खालामनानै मोनसे सिग्रोमनाय हाबाफारि लादोंमोन। अपारेशननि समाव बिबानगिरिफोरा काछार जिल्लानि खाथिगरायानि थागिरि दिलियार हुसेन चौधुरी मुंनि सासे सुबुंखौ खादोंमोन। जब्दनि गुबै गुदि खिथायाव दं फ्राय 10,000 जाबा टेब्लेटफोर मोनसे होबथाजानाय मुवाखौ होबथानाय जादोंमोन। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला फेग्रा मुवाफोरखौ खाथिगरानिफ्राय बदरपुरसिम लांनायनि थांखि दंमोन। बे जाफुंसार अपारेशना ओनसोलाव आयेन बेरेखा मुवाफोरखौ फालांगिखौ होबथानो थाखाय आसामाव आयेन बाहायग्राफोरनि सोलिबाय थानाय नाजानायखौ दिन्थियो। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। जाय बिथांमोनहा सानसेनि फानजामुथिखौ नायनानै मोजां मोनो, स्क्रिनाव होनाय चेनेल बड इनफ पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जादों।